Hi guys, लोगोफोर गुड मर्निं दुगैखां लोबखां दसे टपिक लाबोलायबायलै मोनसे सासे क'क्राझारनि लोगोआ खोन्थादों आंनो गुवाहाटीयावनो खामानि मावो बिबो माने गाबोन आलायारन सावथुन देखायगोन जाहैबाय नायनो लोगो लादोंमोन आंखौबो बिथाङा आं आरो दा बाव थांनो सोलाबनो डिउटिया थानायनि थाखायनो थांनो सोलाबनाय नंला खोन्थानो बियो माने गाबोन थांगोन फुङाव थांनानै माने इयो 5टानिफ्राय नायगोन 5टानिफ्राय जागोन होनदों आरो 5टा 5:30निफ्राय जानाय लोंनायबो दं होनदों टिकेटनि दामा 1000आनो गोलैदों बड'लेण्ड कालचारेल कमप्लेक्स ना मा होनदों जायगाखौ बे कालचारेल कमप्लेक्सआव देखायगोन होनदों आरोना टिकेटनि दामखौनो बाराद्राय मोनबाय माथो आङो दा बोरै जागोन टिकेटनि दामखौनो बाराद्राय नङाबालाय नायजागौमोनदां एसे बारा दाम जाबायना 1000 लाद्रायदो जा उनफोरावनो नायसिगोन जोंफोरथ' आरो एसे गोजानाव होसोनानै नायहैनो हानाय नङा न' खाथिफोराव फैबानो नायसिगोन सिमलाफोराव लाबोबा नायनोसै जोङो 200-300फोरावनो नामा लोगोफोर 1000 होनानै नायनो थांनांगोन लोगोआ लेंदोंमोन आरोना लेंनायालाय एसे गोजानाव नायनो डिउटिनि थाखायनो थांनाय नङा आंहा डिउटियाथ' सुटि गैयाना आरो एसे दाम टिकेटनि दामाबो थांलाय फैलाय गोजान इनिफ्राय आलायारनखौथ' नुवाखै जों खोनादोंसो आलायारन होननानै खिन्थु नुफेराखैमोन आरो दा मालाबा नुनो मोनगोन दाथ' जों मोननायानो नङा मानो होनोब्ला आलायारन गिबिसिन बर' सावथुनखौ नालाय आलायारना ओंखायनो मानसिफोराथ' नायनो लुगैदों आंबोथ' नायनो लुगैथारदोंमोन जोबोरैनो दा नायनो लुगैबालाय मा जाबावनो खाथियाव फैयाखै खाथियाव फैबा नायनोसै बेनिफ्राय आरो टिकेटफोरा खमबाथाय नायनोसै जोंफोर आरो एसे दामिकनि मानसि जाथ'नो हायाखै 1000नि टिकेट दाननानै नायनो हानाय जाथ'वाखै जों लोगोफोर माथो बुंबावनो आरोना लोगोफोर नोंथांमोना जाय नायनो गोसो गाबोन फुङावनो थांदोसो क'क्राझार थांनानै नायहैनो हागोन नोंथांमोना जाय नायनो थांनो गोसो आंथ' जाया हानाय नङा लोगोफोर दे बिदिब्ला दसे दोनथ'लायनोसै नामा लोगोफोर आंहा डिउटियाव थांनो टाइम जासिगोन ओंखाम जानानै थांलायनोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर बाय बाय थेंक इउ